हेलो लोगोफोर, नोंथांमोनहा बे सुपारहिट गोजाम बर' मेथाइखौ बयबो नायखांबाय आरो खोनासंखांबाय जानो हागौ। बे मेथाइयावनो फाव खालामनाय फावखुंग्रि बिनिता ब्रह्म, जायखौ जों बर' सावथुन मुलुगनिनो मोनसे समनि जोबोद मुंदांखा एक्टर, डिरेक्टर, करिय'ग्राफार जयपुल ब्रह्म बिथांनि बिसि होननानै मिन्थियो आरो नोंथांमोना गोबाङानो मिन्थियाबो जानो हागौ। माखासे दान सिगाङाव जोंनि बर'निनो आगोमा एक्टर, डिरेक्टर आरो करिय'ग्राफार जयपुल ब्रह्म बिथांजों सासे इउटुबार बिथाङा मोगा-मोगि लादोंमोन आरो बे मोगा-मोगि लानाय भिडिअ'आवनो नोंथांमोन नायगिरिफोरा गोबाङानो बिथांनि बिसि थामहिनबा फावखुंग्रि बिनिता ब्रह्म बिथांखौबो नायनो लुबैनाय कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदोंमोन। जायफोर नोंथांमोनहा बै मोगा-मोगि लानाय भिडिअ'खौ नायखांबाय, अब्ला नोंथांमोना बिथां जयपुल ब्रह्मनिफ्रायनो मिन्थिना मोनखाबायदि आथिखालाव बिथां बिनिता ब्रह्मआ मा मावो, बिथांनि न'खरा माबायदि आरो बिथांमोना साबैसे गथ'फोर दं बिनि सोमोन्दै मिन्थिखाबाय। नाथाय आथिखालाव बिनिता ब्रह्म बिथांनि महरा माबायदि जाखो बेखौसो नोंथांमोनहाबो आं बायदि नायनो थाखाय हांखुर जानानै दं जानांगौ। बेनिखायनो बिनिता ब्रह्म बिथांनि आथिखालनि गांनैसो सावगारिफोरखौ नोंथांमोना नायलांदो आरो माबायदि नुदों सिनायनो हागोन ना हायाखै कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो। बै समाव बिनिता ब्रह्म बिथाङा गोबांथार मुंदांखा मिउजिक भिडिअ' एलबामफोरावनो फाव खालामबोदोंमोन। बै समनिनो बिथाङा फाव खालामनाय मोननैसो मिउजिक भिडिअ'फोरानो जादों गोसोखाङो आं नोंखौनो, बैसागु बोथोरा सफैलायबाय, बुरैफोर नोंसाजो नोंसौजो नोंसौला लांफिनजोबथारदो आरो बायदि बायदि। बेनि अनगायैबो बिनिता ब्रह्म बिथाङा गांनैसो आबुं बर' सावथुनावबो फाव खालामदोंमोन। बेनिनो गांसे सावथुननि मुंखौल' आं गोसोआव दङ, बेनो जाबाय मिस्टार रेन्जार बाबु। गुबुन माखासे सावथुनफोरनि मुंखौ नोंथांमोनहा गोसोआव दङब्ला कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरलायदो आरो बे आपडेट भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनबायब्ला भिडिअ'खौ लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो, शेयार खालामदो आरो चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामनानै लायाखैब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे सेरावनो थानाय नटिफिकेशननि बेल आइकनखौबो अलाव थुनानै लादो।